खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआर सरकारनि गोजोननि नोगोर क'क्राझारखौ थारैनो गोजोन होननानै नोंथांमोनहा सानो नामा नाथाय बिटिआर सरकारनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव मोनफानि उनाव मोनफा गिथावना जाथायफोरखौसो जानाय नुनो मोन्दों दायगैयै बर' सुबुंखौ गुबुन हारिनि सुबुङा बुनायनि माखासे सान उनावनो दा गौरां दैसायाव सासे बर' फरायसानि गोथै देहा मोन्दों फरायसानि मुङा सानसोरां नार्जारि आरो बिथाङा गुबैयै चिरां जिल्लानि आमथिखा खैलामैलानि थागिबि निकलास नार्जारि आरो रुपला मुसाहारिनि फिसाज्लामोन आरो बिथाङा क'क्राझारनि सेन्ट एन्स कलेजाव थाखो 10 फरायनाय फरायसामोन फोरमायथिनाय बायदिब्ला सानसोरां नार्जारिया हस्टेलावनो थायोमोन आरो बेलासिनि 3 रिंगासो समाव गौरां दैसायाव दुगैनो होनानै 7-8 फरायसाफोरा हस्टेलनिफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय सानसोरां नार्जारिया दुगैबाय थानाय समावनो गौरां दैसायाव गब'दों होननानै सानसोरां नार्जारिजों थांफानाय लोगोफोरा हस्टेलनि वार्डेननो खौरां होफैदोंमोन आरो बे खौरांखौ फादारा हरनि 12 रिंगासोआवसो सानसोरां नार्जारिनि नखरनो मिथिहोहरदों होननानै फोरमायथिदों खौरां मोननाय लोगो लोगो नखरनिफोरा जेब्ला हस्टेलाव फैदोंमोन अब्ला फादारा गावखौ गाग्लोबजानो गिनानै पुलिसफोरखौ बेंखन होनानै दोनखादों बेनि अनगायैबो गौरां दैसायावबो थांनो होआखै होननानै फोरमायथिदों सानसोरां नार्जारिनि बिमाया बेनि अनगायैबो गौरां दैसायाव सानसोरां नार्जारिया गब'नायखौ खौरां मोननायनि उनावनो गौरां दैसायाव थांनानै फादारा नागिरहैयालासे पुलिसनोल' खौरां होनानै दोनदों होननानैबो अजद होदों नखरनिफोरा आरो बे जाथाया दैयाव गब'नानै थैनाय जाथाय नङा बुथारनाय जाथायसो होननानै फोरमायथिदों मानोना सानसोरां नार्जारिनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनाय समाव बिथांनि थाइसे मेगन एक्ल'नायमोन खर' आखाइ बुफायनाय आरो आसिफोराबो बुख्रुबनायमोन होननानै फोरमायथिदों सानसोरां नार्जारिनि बिमाया बेनि अनगायैबो प्रिन्सिपाला गोबां अननायनि थाखाय सानै फरायसाफोरा गावखौ गोबां मेगन सायोमोन होननानैबो माखासे सान सिगां सानसोरां नार्जारिया फोरमायथिखादोंमोन होननानैबो बुंथिदों बिमाया बेनिखायनो जाथायनि सायाव गोख्रोङै संदाननानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय दाबि दैखांदों सानसोरां नार्जारिनि नखरनिफोरा पाकिस्तानाव गेदेर रेल जाब्रबथाय रेलगारिया रेल साइथिं बारनानै गोग्लैहैदों जायजों दासिम 30 सुबुंनि थैनायखौ खौरां मोननाय जाबाय आरो 100नि गोबाङा जोखोम जादों पाकिस्ताननि खोला सिन्ध प्रभिन्सआव जादों बे जाब्रबथाया रिपर्टनि बायदिब्ला हाजारा एक्सप्रेस ट्रेना कराचिनिफ्राय रावालपिन्डी फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो पाकिस्ताननि कराचिनि 275 किल'मिटार जानथाय गोजानाव रेलगारिया रेल साइथिं बारनानै गंजि दाब्बायानो बेलथायहैदों जायजों दासिम 30 थैनायखौ खौरां मोननाय जादों आरो 100नि गोबाङा जोखोम जानायखौ खौरां मोननाय जादों रेल जाब्रबथाय जानायनि उनाव रैखाथि हान्जाया रैखा खालामनायनि हाबाखौ मावहैदों बेलथायनाय दाब्बानि सिङाव सुबुं थाबावनायनि सन्देह खालामदों आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै मिथिहोदों ओजोंहाय जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों जायजों देहा फाहामसालिफोरा जोखोम जानाय सुबुंजों बुंफबहैदों जाब्रबथाय जानायनि उनाव गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला रेल साइथिनावबो जेबो जेंना गैयामोन बेनिखायनो टेकनिकेल जेंनानि सन्देह खालामदों आरो बे रेल जाब्रबथायाव सोरबा सुबुंनि आखाइ थानो हागौ होननानैबो सन्देह खालामदों मोसौ खावनायनि नंखाय अजद होनानै बुग्लिनाय जाथायनि 2 दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा हमबाय एबिएमसु एबसु आरो बनसु आफादा गोख्रोङै दाबि खालामनायनि उनाव आरो एबिएमसु बनसुआ जाथायनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव जाथायनि दायनिगिरिनि मादाव 2खौ पुलिसा हमबाय हमजानाय 2नि मुङा पिंकु राय आरो कौशिक मण्डल नाथाय जाथायनि गुबै दायनिगिरि राजत मण्डलखौ क'क्राझार पुलिसा दासिमबो हमनो हायाखै क'क्राझार पुलिसनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला दुथां राजत मण्डलआ खारनानै दङ बेखौबो फोरमायथिनो गोनांदि दुथां 2खौ जेब्ला क'क्राझार पुलिसा हमदों अब्ला दुथांफोरनि मोखाङाव एसेबो लाजिनायनि महरखौ नुनो मोननाय जायाखै हमजानायनि उनावबो मोजां खामानि मावनो हानाय बायदि मिनि खुसि आखाइ दैखांनानै इसारा होनायखौसो नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं गुबै दायनिगिरि राजत मण्डलआ खारखुमानानै दङ बेनि सायाव एबिएमसुनिफ्राय गोख्रों फिनजाथाय होदों रजत मण्डल आरो जायफोर दुथांफोरा दा खारखुमानानै दङ बिसोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनो थाखाय दाबि एबिएमसुनिफ्राय जुदि हमनो हायाब्ला थानानि सिङाव जिरायफैनो गोनां जागोन बर' आरो मुस्लिम ज' जानानै आरएसएस आरो बजरं दलखौ शिक्षा होनो बाध्य जागोन होननानै बुंथिदों एबिएमसुनिफ्राय आरो दुथांफोरा भारतनि नोगोरारि नङा बांलादेशनिफ्राय फैनायसो बांलादेशनिफ्राय फैनानै बर' आरो मुस्लिमनि सायाव गाग्लोबनायखौ सहायनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो एबिएमसुनिफ्राय बेराफारसेथिं राजत मण्डलआ बिटिसिनि इएम अरुप कुमार देनि गारि सालायग्रा जानायनि थाखाय दुथांनि हेंथा दासिमबो राहा लानो हायाखै नामा होननानैबो पुलिसनिसिम सोंथि खालामो आरो बिसोरबायदि गुन्दानि थाखायनो गोजोन गैयैया जानो मोन्दों नाथाय बिटिसिनि सासे गोख्रों राजखान्थिगिरिनि आखाइ थानायनि थाखाय दुथांखौ हमनो हागोन ना हाया बेनि सायावबो सन्देह दं होननानै फोरमायथि
रैखाथि बिथांमोना बेनि सिगाङावबो दुथाङा सासे सेक्रेटारिखौबो बुदोंमोन आरो बेबायदिनो गोबां समाज बेरेखा खामानियाव आखाइ दं बेनिखायनो पुलिसा बेखौ लानानै गोसो होनाया गोनांथि दं होननानैबो बुंथियो राजखान्थिजों लोब्बा थानायनि थाखाय जाहाथे रावबो रैखाथि मोना दायनिगिरिया साजा मोननो नांगौ होननानैबो बुंथियो एबिएमसुनिफ्राय रायखांनो गोनांदि क'क्राझारनि मागुरमारियाव सासे बर' आरो सासे मुस्लिमखौ मोसौ खावनायनि अजद होनानै माखासे दुथांफोरा बुग्लिदोंमोन चिरां जिल्लानि बिजनियाव इउपिपिएल दोलोनि 8थि गायसनथि सान फालिदों जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो गोबां एमएलए इएम एमसिएलए बिथांमोना लोगोसे रोजा रोजा इउपिपिएलनि मददगिरि रायजो राजाफ्राबो बाहागो लादों इउपिपिएलनि सायाव सुबुंफोरनि फोथायनाया दि बांदों रायजो राजाफ्रा जोंजोंनो दं आरो लकसभायाव गोरलैनो देरहानो हागोन होननानै बुंथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ मानोना बे 2 बोसोराव इउपिपिएल दोला बेसेबां खामानि मावनो हाखो बे गेदेर खोथा नङा रायजो राजाफ्रा बेखौ नायाखै मा मावनो जागायजेनदों बेखौसो रायजो राजाफ्रा नायदों जुदि जागायजेननाया मोजांब्ला 3-4 बोसोराव जाफुंनायखौ नुगोन होननानैबो फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ दानि सरकारा लामा सामा बानायदों 2 मेडिकेल कलेजखौ मोननो हाबाय इउनिभार्सिटि दंखायो सिआइटि दंखायो रेलवे कच बानायनायनि खोथा दं बिटिसिआव मोन 60 बियाब दानायनि खामानिया जागासिनो दङ सिमा बारायनायनि खामानिखौबो मावगासिनो दङ 3,800 सेल्फ हेल्प ग्रुपनो गिबि किस्ति हिसाबै 25,000 राङै होबाय हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि बेलायावबो गामसा आर'नाइखौ जोंनो बायगासिनो दङ फानग्रानिसो आंखाल जादों होननानै फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्मआ बेनिखायनो गामसा आर'नाइ दानानै फानफै सानथामजोंनो एकाउन्टाव रां हाबगोन होननानैबो फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्मआ लोगोसे फोरमायथिबावदोंदि सिगांनि बिपिएफनि सरकाराव रां फैदोंमोन लामा दालांफोरबो जादोंमोन नाथाय थांनानै थानायनि राहा सोलोंथायाव जौगानाय फालांगियाव जौगानायफोरनि जेबो पलिसि गैयामोन 17 बोसोर बिपिएफनि सरकारनि समाव सुबुंफोरा गावनि आथिङाव गसंनो हानाय जायाखैमोन बिपिएफनि सरकारनि राङा ओरैनो थांगारदों बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ प्लानिंजों जौगानायनि खामानि मावनो नागिरदों होननानै फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्मआ हादराव गं 508 रेलवे स्टेशनखौ जौगाहोनाय जागोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेनि थाखाय मैयानि सानाव अनलाइननि गेजेरजों अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों मोन 27 रायजो आरो इउनियन टेरिटरिफ्राव गासै गं 508 रेलवे स्टेशनफोरखौ जौगाहोनाय जागोन गं 508नि मादाव नर्थ इस्टआवनो गं 37 आरो बे गं 37नि मादाव आसामावनो गं 32 त्रिपुरायाव गं 3 नागालेण्ड आरो मेघालयआव गंफायै रेलवे स्टेशनखौ जौगाहोनाय जागोन नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला नर्थ इस्टनि गं 32 रेलवे स्टेशनफोरखौ जौगाहोनायाव 990 कौटि रां खरसा खालामनाय जागोन स्टेशनफोराव एस्केलेटर लिफ्ट सीसीटीवी वाइफाइ आरो गुबुन गुबुन खाबुफोर थागोन आसामनि गं 32 रेलवे स्टेशननि मादाव क'क्राझार गसाइगाव धुब्री डिफु तिनसुकिया बायदि बायदि रेलवे स्टेशनाव जौगाहोनायनि खामानिखौ मावनाय जागोन रिपर्टनि बायदिब्ला हादरनि 508 रेलवे स्टेशनखौ जौगाहोनायनि थाखाय 24,470 कौटि रां खरसा खालामनाय जागोन इउपिआव गं 55 रेलवे स्टेशन राजस्थानाव गं 55 बिहाराव गं 49 महाराष्ट्रआव गं 44 सोनाब बंगआव गं 37 आरो माखासे रेलवे स्टेशनफोरखौ जौगाहोनाय जागोन मणिपुराव एन बीरेन सिंह दैदेननाय सरकारनि गेदेर खैफोद कुकी पिपल्स एलायन्स दोलोआ एन बीरेन सिंह दैदेननाय बिजेपि सरकारनिफ्राय लोगो दोलोनिफ्राय बोखारनानै लाबाय आरो दा बिजेपि दोलोजों एलायन्स एबा लोगो दोलो हिसाबै थानाय नंला बे खौरांखौ मोनसे नटिसनि गेजेरजों मिथिहोदों कुकी पिपल्स एलायन्सनि 2 एमएलएफ्रा दा मणिपुरनि एसेम्ब्लियाव बिजेपि दोलोजों एलायन्स हिसाबै थानाय नंला कुकी हारिनि माहारियारि आफादफोरनि नारसिननायनि उनावनो कुकी पिपल्स एलायन्सनि 2 एमएलएफ्रा बिजेपि एलायन्स गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारबाय बेनि अनगायैबो मणिपुरनि पुलिस आरो सिकिउरिटि फर्सआ मणिपुरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव रेड खालामनानै पुलिसनिफ्राय लुथिनानै लानानै थांनाय गोबां हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादों दासिम बोखांनो हानायफोरनि मादाव 1,193 हाथियार बोखांनो हादों आरो 14,332 गुलि बोखांनो हादों होननानै मिथिहोदों बेराफारसेथिं 2 कुकी आइजोफोरखौ गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव पुलिसफोरनि सिगाङावनो हानजाय जिनाहारि खालामनाय जाथायनि दायाव गोबां दुथांफोरखौ हमनायनि अनगायैबो सासे पुलिस असिजों लोगोसे गासै 7 पुलिसफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों